हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। स' दिनैनि गिबि आपडेटआव दं जोंहा लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्दारावहाय फैनो गोनां गोदान आबुं बर' सावथुन दाहालनि सायाव। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ दाहाल आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना माब्ला नुनो मोनगोन होननानै। स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो फोरमायनो सानदों लोगोफोर दाहाल आबुं बर' सावथुनाव जों सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर दाहाल आबुं बर' सावथुनाव जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। गाहाय फावखुंगुर महरै लिंसार बसुमतारी आरो फावखुंग्रि महरै हेलिना दैमारि बिथां आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जोङो बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोनबावगोन बिग्राय ब्रह्म, नेरसोन बसुमतारी, लीना बसुमतारी आरो बर'नि गोबां आर्टिस्टफोरखौ जों बे सावथुनाव फाव खालामनायखौ नुनो मोननो हागौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गोदानै फैनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुननि डाइरेक्शन, स्ट'री, स्क्रिन प्ले आरो डायलगखौ खालामदों पंकज लाहारी बिथां आरो गोदानै फैनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुनखौ प्रडिउस खालामदों फादुल बराली बर' बिथां। ओमफ्राय लोगोफोर दाहाल आबुं बर' सावथुनखौ माब्ला नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर दाहाल आबुं बर' सावथुननि ट्रेलारखौ नोंथांमोना दिनै एबा 2024 आगष्टनि बेलासिनि 7 रिंगायावहाय नोंथांमोना लेहेर फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलनि आन्दारावहाय नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो दाहाल आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेना थादो। स' लोगोफोर सेकेन्ड आपडेटआव दं जोंहा बर'नि मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो डाइरेक्टर संगिना ब्रह्म बिथांनि सायाव। लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो ससियेल मिडिया जेरै फेसबुक आरो इन्स्टाग्राम इउटुबफ्राव नुखादों जानांगौ फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथांनि खानाय हनाय मोनसे पस्टआ गोबाङै भाइरेल जादोंमोन ना। स' बिथाङा मानि थाखाय खानायखौ हजानायमोन बेखौथ' नोंथांमोना बयबो गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ आरो माखासे दासिमबो मिथियाखै गोबाङानो कमेन्टआव सोंहरगासिनो संगिना ब्रह्म फावखुंग्रिया मा जादों होननानै आरो फावखुंग्रि संगिना ब्रह्म बिथाङा बिथांनि खानायखौ मानो हनानै लाखो होननानै। स' लोगोफोर जाय नोंथांमोना सोंहरदोंमोन संगिना ब्रह्म बिथाङा बिथांनि खानायखौ गावनि आपकामिं मुभि गाब गैयै जायख्लंनि थाखायसो हना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर आसा खालामो दायो जाय बिथांमोना मिथियाखैमोन संगिना ब्रह्म बिथाङा बिथांनि खानायखौ मानि थाखाय हरदोंमोन दायो मिथिनो मोनबाय जानांगौ। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ माब्ला नुनो मोनगोन होननानै। लोगोफोर गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुननि शुटिंआथ' अलरेडि जोब्बायानो। स' आसा खालामो गाब गैयै जायख्लं आबुं बर' सावथुनखौ जों थाबैनो नुनो मोनगोन। स' लोगोफोर नोंथांमोना सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।